बे समाव नोंथांमोनजों मोनसे खौरां फोसावनो लानाय जादों। दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोननाय जादों भारतनि मोनसे क्वारेन्टाइन सेन्टाराव भुत बासा लानायनि अजद दैखांदों होनदों। दा बेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिनो लादों। दा बेयावनो गोबाङानो साननो हागौ नोंथांमोनहा गुबुन जायगानि हथात गुबुन गोजाननि खौरांखौ मानो नांगौ होननानै। आरो बे खोथाखौ सोंनायनि ओंथि गैया, मानो होनबा खौराङानो आरो खौरां होननानै बुङोब्ला बेफोर गासैबोआनो मोनसे जथायनाय। दा बे हिसाबै नोंथांमोना नुनो मोननाय जादों। बे जाथाया जादोंमोन, नोंथांमोना नुगासिनो दं, अन्ध्र प्रदेशनि कार्नुल मुंनि मोनसे जायगायाव। अन्ध्र प्रदेश रायजोनि कार्नुल मुंनि मोनसे जायगायाव जादों होनदों। गुबुन गुबुन जायगायाव हाबा मावहैनानै फैनाय सुबुंफोरा गाव गावनि जायगायाव थाफैफिननाय बायदिनो, दा बेबादिनो कार्नुल जायगानि माखासे कर्मचारि बा हाबा मावग्राफोराबो गावसोरनि जायगायाव फैफिनदोंमोन होनदों। दा बिनि उनावहाय महाराष्ट्रनिफ्राय गावसिनि जायगायाव कार्नुलाव फैदोंमोन बिथांमोनहा, आरो गावसिनि जायगानि कसिगी मुंनि मोनसे गामिनि गंसे सरकारि मडेल फरायसालियाव बिथांमोनखौ क्वारेन्टाइन सेन्टार बा क्वारेन्टाइन खालामनानै दोननाय जादोंमोन होनदों। बिथांमोनहा थांनाय 18 मेआवनो फैदोंमोन होनदों। नाथाय बेयाव थाफुबाय थानाय समावनो माखासे कर्मचारिफोरा हथात माखासे सुबुंफोरा बेयाव भुत नुनायनि दावराव जादों आरो जाथाया रिउमार जानानै गुलुं गुजुं जादों होनदों। बे समावनो आरोबाव मैया हथात थांनाय बृहस्पतिबार एबा बिस्तिबारखालि फुङाव सासे सुबुङा गावखौनो गावनि गांसे गस्लाजोंनो खिरखियाव गावखौ फोजोबना लानायनि थांखि लादोंमोन होनदों, एबा हाबा मावफुबाय थादोंमोन। नाथाय लोगोफोरा बे समावनो नुसननानै बिखौ आधनि सरकारि देहा फाहामसालियाव थिसनहैनो हरनायसै होनदों, आरो बिथांमोनहा दा मोजाङाव फैनायसै होनदों। दा बिथांमोनखौ हथात जाय बिथाङा बेबायदि जादों, बिथांमोननि नायगिरिफोरा देहा फाहामसालियाव लानानै थांदों। बे जाहैबाय आधनि सरकारि देहा फाहामसालि होनदों। दा बेयाव लांनायनि उनावहाय बिथाङा दा मोजाङाव दंफैसै होनदों। आरो मख'बावदों कभिड-19नि रिजाल्ट, बिथांमोनखौ कभिड-19नि थाखाय जिहेतु क्वारेन्टाइन दोननाय जादोंमोन, दा बिनि थाखाय बिथांमोना बेबायदि गावसिनि रिपर्टखौ बा रिजाल्टखौ मोननायनि सिगांनो बिथांमोना दा गिनानै साफ्रोमबो न'आव थांनायनि अजद दैखांगासिनो दङ होनदों। दा बे बाथ्राखौ खौराङाव नुनो मोननाय जादों। बेमोन नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनखौ थांनायनि सिगां फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों। दा नोंथांमोनहा बे चेनेला गोबां बोसोर जाबाय, हथात बोसोरनैनि बारलांबाय, बोसोरथामावनो आगान होगासिनो दं। जिहेतु गोबां भिडिअफोर दङ, नाथाय दा लेटेस्टआल' नोंथांमोनजों नायजाबाय थानाय जायो। माखासेया इम्परटेन्ट भिडिअ दङ, नोंथांमोना नायनानै लानो हानाय जागोन। दा बेयाव गोबां थाखोनि भिडिअफोर दङ। दा बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै प्लेलिस्टनि गेजेरजों नायनो हानाय जागोन। आं प्लेलिस्टनि लिंकखौ डिसक्रिपसनावनो होखादों, आरो अदेबानि जायफोरा नायनो गोरों नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायखानो हागोन। बाहाय सिलेक्सन वाइस थायो, जिहेतु बेयाव नायनो हानाय जागोन आरोखि। गोबाङानो इडुकेसननिबो मोननो हागौ, गोबाङानो खौरांबो मोननो हागौ, गोबाङानो सुबुंजों रायज्लायनायबो मोननो हागौ, गोबाङानो आरोबाव टेकनिकेल भिडिअ बा टेक भिडिअबो मोननो हानाय जानो हागौ। इउटुबनि बारैबो, इउटुबा मा, बेनि सोमोन्दैबो नोंथांमोना गुबुन गुबुन मोननो हानाय जागोन। दा अब्लाबो जेखि जाया मानो नोंथांमोनखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय, गोजोन्थों।